Hello friends, borebai channel of Inconceivable Indian Army official notice ko jang naigan A to Z selection process benjabai Assam state ni sayaw release date eba exam date ko bo jang naigan zeraw class 8 pass nifrai up to degree pass sim nongthamana agni biraw sakri mauna hagan zeraw contractual basis aw binejabai 4 बोसोर दा जों बे नटिसखौ नायसे गोबाव खालामा गोबां माने रिक्वेस्ट खालामदोंमोन बेनि सायाव फंबायमोना भिडिअ नांगौ होननानै दा आं माने जोबोर बिजिमोन बेनि थाखायनो खालामनो हायाखैमोन अब्लाबो दायो नोंथांमोना नायदो प्लास गोबां डेट दङ दासिमबो जोबाखै दासो जागायदों बेखायनो भिडिअखौ जोङो दायो गासिबो डिटेल्सखौ नायनोसै दा जोङो रेलि नटिसखौ नायनोसै बेयाव गोबां जन दङ जन वाइसआवसो जोङो नायनांगौ नटिफिकेशन बेखायनो जि जन दङ गोग्लैयो बेखौ नायबानो जाबाय जेरै नोंथांमोना मोनदों जरहाट दङ स' बेनिफ्राय नारेंगि जन दङ बेनिफ्राय नोंथांमोना शिलं जन दङ थिग बेबादिनो गोबां रोखोमनि सिलचर दङ आरो बेखौ नायबानो जाबाय नै दा जोङो सिम्पल खोथायाव जों नारेंगि जनखौ नायनोसै जेराव फ्राय गोरोबखायै क्राइटेरिया जास्ट माने डिस्ट्रिक्टआल' आलदा आलदा जायो आरो दा बेखायनो जोङो नायनोसै दायो नारेंगि जननिखौ जेराव लवार आसामा गोग्लैगोन दा बेनो जाबाय अफिशियल नटिस दा बेनि अनलाइना जागायबाय 12 मार्चनिफ्राय 10 एप्रिलसिम सोलिगोन इन्डियान आर्मिनि अफिशियल वेबसाइटआव दायो माने सोलिगासिनो दङ आरो फार्स्टआवनो एग्जामसो जागोन बेनो जाबाय अनलाइनाव जायो आरो बे आनजादा जुन दानाव जागोन नोंथांमोननिया जुन दानाव जागोन डेट फिक्स जायाखै नाथाय जुनावनो एग्जामखौ कन्डाक्ट खालामखायो आरो दा थांनाय बारावबो थिग बेबादिनो जादों बेखायनो मोजां फरायखादो एग्जाम पास जाबासो नोंखौ फिजिकेल टेस्टआव एलाउ खालामगोन बेखायनो आनजादाव मोजां लाबानो जाबाय आरो बे आनजादा नोंथांमोननिया फंबायमोनना अनलाइन जायो दानिया नारेंगि जोनाव मा जिल्ला दङ बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय आं गासैबो होनला जिनोखि लवार आसामनि दङ बेखौ नायबानो जाबाय गाव गाबागाव जि बेखौ नायबानो जाबाय दा जिडिआव एप्लाइ खालामबा 10 पास खालामनांगोन आरो सेकेन्ड डिभिजना कम्पालसरि नांथारगोन एबा 45% नांथारगोन आरो गासैबो साबजेक्टआव 33 मोननाय जाथारनांगोन आरो होमबासो बेयाव एलिजिबल जायो बैसोआ 73 निफ्राय 21 इयार्ससिम अग्निवीराव साख्रि मोनो आरो जायफ्रानो 10 पास खालामनानै ड्राइभिं लाइसेन्स दंबावो ड्राइभाराव नोंथांमोना चान्सखौ मोननो हागोन आरो स' दायो टेक्निकेलावबो गोसो दङबा नोंथांमोना एचएस पास खालामनानै साइन्सनि जानांगोन आरो फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स आरो इंलिशआ थाथारनांगोन गासैबो नोंथांमोना 50% मोननाय जानांगोन होनना बुंदों आरो लोगोसे गासैबो साबजेक्टआवनो 40% नांगोन बैसोआ गासैबो सेम गोजा देन क्लार्कआव स्ट'र किपाराव नायोबा नोंथांमोना एचएस पास खालामनानै जायखिजाया स्ट्रिम आर्ट्स साइन्स कमार्सजों खोथा गैया 60% मोननाय जानांगोन एबा फार्स्ट डिभिजन आरो गासैबो साबजेक्टआवनो नोंथांमोना होनायाव 50 नाम्बारा मोननाय जाथारनांगोन बेखौ होनदों देन ट्रेड्समेनाव 10 पास खालामबानो हागोन बैसोआ गासैबो सेम दङ ट्रेडमेन्ट्सआवबो नोंथांमोना मोनदों नै बेनो जाबाय गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार बेयाव मोननाय जाथारनांगोन होनना बुंदों नाथाय पार्सेन्ट नाङा बेयाव एन्ड क्लास 8आवबो सेम नोंथांमोना पार्सेन्ट नाङा खालि क्लास 8 पास एबा 10 पास खालामनानै गासैबो साबजेक्टआव 33 मोननाय जानांगोन आरो दानिया हाइटखौ नायोबा जिडिआव 160 बेनिफ्राय टेक्निकेलाव 157 देन क्लार्कआव 160 बेनिफ्राय 160 दङ ट्रेड्समेनावहाय दा बे एसे कनस्टार थायो जोंनि एसटिआ बेखौ बुंनांगौ जेब्ला रिलियाव थाङो एन्ड सेसखौ नायोबा 77 नर्मेल देन बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटार बारायनांगोन स' दानिया काट अफ डेट बैसोआ 1 अक्ट'बर 2004 निफ्राय 1 एप्रिल 2008 नि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन बेखौ बुंदों बाट बेखौ जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्लानो नोंथांमोना फंबायमोना मोनथिखागोन आरो स' दानिया फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ जों मोनथिबाय दानिया एक्सट्रा एडिशनेल बोनास नाम्बार दङ जेरैहाय एक्स सार्भिसमेन बा खायसे स्पर्ट्स पार्सन बा खायसे एनसिसि हल्डार्स गोबां रोखोमनि बिदि एक्सट्रा नाम्बार होदों बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आं बुंबाय थाला मानोना बुंबाय थायोबा गोबां गोलाव जागोन भिडिअआ दा जों नेक्स्टआव बारनोसै दा नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ जे फार्स्टआव माने एग्जाम जायो आरो एग्जाम पास जाबासो फिजिकेल टेस्टआव थाङो दा बिनि पेकेज एबा सेलारि फार्स्ट इयाराव जइनिं जायोबा 30,000 पार मान्थ मोनगोन सेकेन्डआव 33 थार्डआव 36 बेनिफ्राय फराव 40,000 पार मान्थ बिदि मोननाय जायो आरो बायदिसिना बेनिफिट्स दङ दानिया डकुमेन्ट्सआ मा नांगोन एडमिटआथ' नांथारगोन जेब्ला एग्जामाव थाङो बा फिजिकेलाव थाङो 20 फट'कपिस कालारिंआ बेखौ नांथारगोन अके देन फरायनायनि गासैबो डकुमेन्ट्सखौ नांगोन जेरै एडमिट मार्कशिट बेनिफ्राय सार्टिफिकेटआ गासैबो जि नोङो फरायनाय नोंनि सायाव बेयो सोनारगोन गासैबो अरिजिनेलखौ लांनानै जेरेक्स कपिबो खालामनांगोन जेब्ला फिजिकेल टेस्टआव थाङो एग्जामाव बेखौ नाङा खालि फिजिकेल टेस्टआव जायनाखि थाङो नोंथांमोना नांगोन स' बेनिफ्राय डमिसाइल एबा पिआरसि नांगोन पिआरसि गैयाबा डमिसाइलानो जागोन नोंथांमोना खालि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि खालामबानो जाबाय होमबानो जागोन कास्ट सार्टिफिकेटआ अनलाइन जा अफलाइन जा बेनो सोलिगोन जोंनि स्टेटआनो जागोन देन रिलिजन सार्टिफिकेट नांलाया जुदि नोंथांमोना दंखायोबा कास्टआवनो अब्लानो जागोन पुलिस केरेक्टार बिदों देन बेनिफ्राय स्कुल केरेक्टार बिदों देन बेनिफ्राय केरेक्टार सार्टिफिकेट बिदों जेरै गावबुरानि बेनो जागोन आनमेरिड सार्टिफिकेटआबो गावबुरानिफ्राय लाबोनांगोन जास्ट मोनसेल' फरवार्डिं लिरनांगौ जे बियो आनमेरिड होननानै देन रिलेसनशिप दङबा मोजां एक्सट्रा खथा मोनो मोजां चान्स दङ स' बेनिफ्राय स्पर्ट्स पार्सन दङबा मोजां
10 एफिडेविट नांगोन 10 नन जुडिशियेल स्टाम्प पेपाराव बेखौ नांगौ बेखौ बुंदों स' नोंथांमोना एनेक्सार D खौ नांगोन बेयो जोबनायथिं दङ PDF फाइला नोंथांमोना मोनगोन आधार कार्ड पेन कार्डआ नांथारगोन जेब्ला फिजिकेल टेस्टआव थाङो थ' बेखौ जों मोनथिबाय टेटु थाबा एसे प्रब्लेम जायो अके बेखायनो लास्ट्रानाङा फिजिकेल टेस्टनि 1.6 एबा 1600 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन बेयावनो नाम्बार दङ एक्सेल एबा 60 बेनिफ्राय 5 मिनिट 31 सेकेन्ड आन्दाराव बा 48 बिदि दङ आरो बेखौ नायदो नोंथांमोना देन मेडिकेल एग्जाम दङ एनेक्सार D आ बेनो नै बेखौ नोंथांमोना एफिडेविट खालामनानै नटारि खालामनांगौ नोंथांमोना बेखौ लांबानो जाबाय नटारि अफिसाव थांनानै होमबासो फिजिकेल टेस्टआव एन्ट्रि जागोन कम्पालसरि बेखौ नांथारगोन बेनिफ्राय बेखौ लांनानै जेब्ला जायो थांबानो जाबाय दा बेनो A to Z नोंथांमोना दिनै मोनथिबाय एप्लाइ खालामदो जायफ्रा गोसो दङ 4 बोसोर साख्रि मावनो हागोन एस ए आगनिबिर हिसाबै